দুর্নীতি রোধ করা चिरां जिल्लानि काजलगाव थानाय जिल्ला बेंगिरि मावख'नि खाथियाव चिरां जिल्ला कंग्रेस आफादा पेट्रल, डिजेल, गेस, थाव आरो गुबुन गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि हेंथायै खुद्रिसारदों। बे हाबाफारियाव कंग्रेसनि गोख्रों मावथि चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि आफादगिरि सन्जीब वारिया बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव थाव, पेट्रल, डिजेल, गेस आरो गुबुन गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ खम खालामनो हायाब्ला गोख्रोंसिन महर खुद्रिसारनाय हाबाफारि लाबावगोन होननानै सरकारनिसिम सांग्रांथि होयो। দুর্নীতি রোধ করা আজি আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ চিৰাং জিলাৰ ফালৰ পৰা আয়োজন কৰা এই ধৰ্ণা আৰু প্ৰটেষ্ট প্ৰগ্ৰামত আৰু খালি চিৰাং জিলা বুলি নহয় আমি অসমৰ প্ৰত্যেকটো জিলাত এই ধৰ্ণা প্ৰগ্ৰামটো আমি দাঙি ধৰিছোঁ। পেট্ৰল, ডিজেল, ৰন্ধন গেছ, মিঠাতেলৰ দাম যোনটো ইমান দাম বাঢ়িছে সেই প্ৰটেষ্টত আজি আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ। পেট্ৰলৰ দাম যদি আমি চাওঁ চেঞ্চুৰী পাৰ কৰি গৈছে, মিঠাতেলৰ দাম যদি চাওঁ আমি 200 টকা পাৰ কৰি গৈছে, গেছ চিলিণ্ডাৰ LPGৰ দাম যদি আমি চাওঁ 1000 টকা ক্ৰছ কৰি গৈছে। সেই প্ৰটেষ্টত আমি আজি আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ। ইয়াত আমাৰ উপস্থিত আছে চিৰাং জিলাৰ সভাপতি, জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী, ভাইচ প্ৰেছিডেণ্ট, ব্লকৰ সভাপতি, মহিলা কংগ্ৰেছ, ইউথ, NSUI আজি আমি সকলোৱে আছোঁ। কাৰণ বিজেপি চৰকাৰ আৰু নৰেন্দ্ৰ মোদী প্ৰাইম মিনিষ্টাৰ তেখেতে এটা শ্লোগান এটা দিছিলে, আচ্ছে দিন আয়েংগে, ভাল দিন আহিব বুলি তেখেতসকলে এটা শ্লোগান দিছিলে। ৰাইজে আজি তাৰিখত গম পাই গৈছে যে বিজেপি পাৰ্টি হ'ল বেলেগ নহয়, এটা জুমলা পাৰ্টি। সাধাৰণ ভাষাত যদি আমি কওঁ এটা জুমলা পাৰ্টি, মিছা কথা কোৱা পাৰ্টি। তেখেতসকলে যি প্ৰতিশ্ৰুতি দিছে, তেখেতসকলে যি মিঠা মিঠা কথা কৈছে, গোটেইখিনি ভুল, গোটেইখিনি মিছা। এইটো আজি ইয়াত প্ৰমাণ হৈ গৈছে। কাৰণ ইমান দাম পেট্ৰলে হওক, ডিজেলে হওক, এইবিলাক আজিৰ তাৰিখলৈকে হোৱা নাই। আৰু আমি সকলোৱে জানো, আমি প্ৰেছ মিডিয়াত পাইছোঁ, আমি ছ'চিয়েল মিডিয়াত, আমি ফেচবুকত পাইছোঁ যে ইণ্ডিয়াই ৰাছিয়াৰ পৰা একদম কম দামত ক্ৰুড অইল কিনিছে। কম দামত কিনা মানে কি, তেতিয়াহ'লে পেট্ৰলৰ দামো কমিব লাগিছিলে, ডিজেলৰ দামো কমিব লাগিছিলে, যিলা আমি সেইটো দেখিব পোৱা নাই। কাৰণ বিজেপি চৰকাৰ হ'ল চুট বুট চৰকাৰ, ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলিষ্ট আম্বানী আদানীৰ চৰকাৰ, সাধাৰণ ৰাইজৰ চৰকাৰ নহয়। সেইকাৰণে ৰাইজে এইবিলাক বুজি পাই আছে, দেখি আছে। আৰু মই আশাবাদী যে 2024ত খালি অসমতে নহয়, আমাৰ ইণ্ডিয়াত কংগ্ৰেছ চৰকাৰ আহিব আৰু বিজেপি চৰকাৰক ৰাইজে টাটা বাই বাই কৰিব। बेयाव नुजाफैनाय जोंनि APCCनि मानगोनां अफिसार, जेनेरेल सेक्रेटारि अफिसार आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि बेयाव नुजानो हानाय कंग्रेसनि जेनेरेल सेक्रेटारि, भाइस प्रेसिडेन्ट आरो आइजोफोरनिफ्राय आरो बयबो जोंनि वार्कारफोरनि दिनै जों बेयाव नुजानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय माबा गेसनि दाम बारायनाय आरो पेट्रलनि दाम बारायनाय आरो डिजेलनि दाम बारायनाय। दिनै मोनसे समाव बिजेपि सरकारा जेब्ला सासनाव दंमोन, कंग्रेसनि समाव बे समाव गेसनि दामा 350 थाखाल'मोन। बे 350 थाखा समाव बिसोर कंग्रेसआ ओरैबायदि माबा बिजेपिया ओरैबायदि माबा प्रटेस्ट खालामदोंमोन जे बिसोरो गेस टेंकिखौ लानानै लामा लामा थाबायनानै 350 थाखाखौनो बिराद बारा होननानै बुंदोंमोन। 350 थाखा समावनो रायजोफोरनिसिम थाङै थाङै बिसोरो बुंदोंमोन जे बिजेपि सरकार फैयोब्ला आरो बिराद खमाव मोनजागोन। बेबादि बुङै बुङै जेब्ला बिजेपि सरकाराव फैयो, होमब्ला नुनो मोनबाय बिसोर बिजेपिया मा खालामबाय, गेसखौ एकबारैनो 700 थाखायाव लांबाय। 700 थाखायाव लांनानै बिसोरो मा होनदोंमोन जे जों साबसिडि सोगोन।
खावसे थाखाखौ साबसिडिसो हरफिनगोन होननानै दिनैसो रायजो राजाफ्रा सोर साबसेया साबसिडि मोनफेरदों रावबोथ' साबसिडि मोनाखै बहा 700 थाखा दा थाङै थाङै गेसनि दामा 1000नि बारा जाबाय 1000नि बारा जाबाय होमबा दिनै बे बिजेपि सरकारा रायजोफोरनि मावनो सानदों ना गावसिनिल'सो मावनो सानदों गावसिनि गांनाय उखैनायखौल' सुफुंनो सानदों दिनै रायजोनि जुदि मावनो थाङोब्ला दिनै रायजोफ्रा गेसनि दामखौ गोदो 350 थाखा बे 350 थाखानि खमाव मोननांगौमोन 250 थाखायाव मोननांगौमोन ओंखायनो दिनै जोङो आसाम सरकार आरो बिजेपिनि सरकारखौ जों मिथिहोनो नागिरदों दिनै नैबे प्रटेस्टनि दारै जाहाथे रायजो राजाफोरनि मोनथायखौ बा रायजोफोरा थांनानै थानायखौ सुबिदा खालामना होनो हायो जाहाथे खम दामावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हायो नङाब्ला बेयाव थानाय रायजो राजाफ्रा दिनै गेस बायनानै जानो हानाय नङा गासिबो उखैनानै थैनांगौ जानानै फैगोन जाहाथे गेसनि दामखौ खमायो पेट्रलनि दामखौ खमायो बे खमायनो होनो थाखाय जोङो दिनै बे प्रटेस्टखौ लादों नङाब्ला दिनै बे गेसनि दाम आरो पेट्रलनि दामखौ जुदि खमायाब्ला बिनिफ्राय आरो जों गोख्रैसिन धरना खालामबावगोन आरो दिनै जास्ट बिजेपि सरकारखौ जों मिथिहोनोल' नागिरदों जे बे धरनानि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना रायजोफोरखौ हारा हास्ति खालामा रायजोफोरखौ बांद्राय अलखदाव खोख्लैया दिनै दाम बारायनाय मानि मा अलखदाव खोख्लैनाय नङा होमबा जाहाथे अलखदनिफ्राय बारग'होनो हायो दिनै जों जेरावखि थाङा जाग्रा लोंग्रायानो होन बारानिफ्राय बारा जालांबाय गासिबो बिजेपिया दिनै सिन्डिकेटनि थ्रुयैसो खामानिफोरखौ मावो दिल्ली मुम्बाइ ओरैनो चेन्नाइ मेट्रपलिटन सिटियाव दा 22-23निबो बारा जाबाय होननानै खोनादों एलपिजिनि गेसखौ जुदि बे सेम बुस्थुआ जुदि जोंनियाव फैयोब्ला पाब्लिकफोरा माबायदि जागोन सार जुदि बावबो जोंनावबो आसामावबो जुदि 2000-3000 जानांगौब्ला सिलिन्डारनि दामा होमब्ला जोंनि आसामावथ' मेक्सिमाम रायजो राजायानो फ्राय खम एकदम गोरिब थाखोनि मानसि होमब्ला दिनै बे मानसिफ्रा उखैनानै थैनांगौनि बायद'आव गोग्लैगोन जाहाथे जों बिसिम सहैया बिसिम दा सहैथों होननानै दिनै जों बे धरनाखौ लानाय जादों जाहाथे सरकारा बिनिथिं नायो दिनैनि जे बिटिसि बाजेट बे बाजेटआवहाय गोबां दावराव दावसि जादों जों नुनो मोन्दों ओमफ्राय दा बिनि सोमोन्दै मा बुंनो दिनै बिटिसि सरकाराथ' गाव हारसिं सिन्था खालामग्रासो जेरेखम माबाया आसामाव मा होनो हेमन्त बिश्व शर्माया वान मेन आर्मि बियो नङा होमबा थिग जोंनावबो दा बिटिसिआव प्रमद बर'आबो बेबादिनो वान मेन आर्मि बियो गाव जेखौ सानो बेखौ बानायो बे रावनिबो अपोजिसननि खोथा बा गावनि एमफोरनि खोथाखौनो लायो नालाय आं बेखौ बुंनो हाया बियो लायो खालि हेमन्तनि थेव बाजेटआ मा जानो बेलाय बेबादिनो जागोन बाजेटआ बिजेपि सरकारा जेरेखम हेमन्त बिश्व शर्माया हारसिं बाजेट खालामो थिग बेबादिनो जागोन ओंखायनो दावराव दावसि जादों जानांगौ खिन्थु जों बिजेपि दिनै बाजेटनि सोमोन्दै जों जेबो मिथिया बाजेटआ मा जागोन बिनि सोमोन्दैबो बुंग्रोखाया जेरेखम जों नुनो मोनो सेन्ट्रेलाव बाजेट जायोब्ला सानसे आवगाय बाजेटआ माबादि जागोन बेखौ एसे खोन्थायो खिन्थु बिटिसिनिखौथ' जों बिदि नुनो मोनाखै ओंखायनो जों जेबो बुंनो हानाय नङा मा जादों